बुंनो सानदों जाय बिथांमोना गरमाव थांनो गोसो लोगोसे थांनो लुगैदोंब्ला नाथाय थांनो जेबो सुबिदा गैयाब्ला नोंथांमोननियाव स' नोंथांमोना आं मोनसे खोथा बुंनो सानदों नोंथांमोना बेयावनो फैनो हागोन। Hey guys, welcome back my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel आव फिन बरायफिननाय थाबाय। स' दिनै आं नोंथांमोननो मोनसे ब्लग भिडिअ बनायनो सानदों। दिमाकुसि खाथियावनो नोंथांमोननो मोनसे फेक्टरि लोगोसे बागान नोंथांमोननो दिन्थिनो सानदों। स' न'आव बेसेबां थाबाय थानो स' जोबोद बरिं नांबाय। ओंखायनो नोंथांमोननो दिनै मोनसे जायगायाव नोंथांमोननो लांनो नागिरदों। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन। स' लोगोसे आंजों लोगो दङ नै लोगो सासे ओमफ्राय सासे दंबावो सासेया मोनहैग्रोबाय सिगाङाव। स' नोंथांमोननो दिनै फेक्टरि दिन्थिगोन ओमफ्राय बागान बेयाव गासिबो टटेलि दिन्थिगोन। दिमाकुसि सेरावनो थानाय मोनसे बरंगाजुलि फेक्टरि होननानै बुङो बेयावनो थांगोन दायो। स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दायो जों थांदोनि नायलांबाय था नोंथांमोना। बिथाङा बाइकखौ स्टार्ट खालामबाय। फैयै जों मोनफैबाय ओमफ्राय फिल्डआव ओमफ्राय साननो हागौ नोंथांमोना बियो मा बे जाबाय बरंगाजुलिनि फेक्टरिनि जास्ट फिल्ड बे जोबोर गोलाव ओरैनो मिनिमाम 10 किल'मिटारसो गोजान जागोन। ओरैबादि गोलाव नुदोंना दै बिथिंनै जोबोर मोजां जायगाया फटक लानोबो जोबोर मोजां। ओमफ्राय लोगोफ्रा नै ओइनि बेयाव दंयो आं दायो नोंथांमोननो दिन्थिनो सानदों। स' बियो बरंगाजुलि फेक्टरिनि जास्ट फिल्ड बेयाव हेलिकप्टार होरि बाफैयो नै बेनो फिल्डआ मेन हाइयाव लाखिहैगोन ओमफ्राय बिथिंहाय गोजौहाय बिरलांगोन आरोना बिथिंनै। स' नोंथांमोना माबोरै नांदों बे जायगाखौ नोंथांमोननो दिन्थिबाय आं। स' नोंथांमोना मोजां नांदोंब्ला अननानै लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय। स' जोबोर मोजां जायगा। स' सोरबाफोर फैनो गोसो दङबा फैनो हागोन। स' नोंथांमोना बयबो मिथिगोन करामल बागान होननानै बुङो नङा होमबा बयबो गोबां मानसिफोरानो करामल बागानाव थाङो। सेम जायगा बेनो एखे नुयो बेबो बरंगाजुलि फेक्टरिनि मोनसे बियो बागाननि मोनसे फिल्ड थाहैबाय बेयाव नोंथांमोना नुदोंनानै नुदोंना बेनो जोबोर मोजां। स' लोगोफोरनिफ्राय आं सोंनानै लानो बिथांमोना माबोरै नांदों फैनानै आं बिथांमोननिफ्राय फंनैसो बाथ्रा सोंना लानो। बिथांमोना जोंनि कलेजनिनो फ्रेन्ड गोजा। बिथांमोना थाबायनो होननानै दिनै फैदों जोंहानि न'सिम। ओमफ्राय बिथांमोननिसिम आं फंनैसो सोंना लागोन दिनै बेयाव फैनानै माबोरै नांखो। स' फार्स्ट अफ अल बिथांमोननियाव थांना लाग्रोगोन ओमफ्राय सोंगोन माबोरै नांखो। स' दायो खाथियाव थांनो नागिरदों बिथांमोना दायो फटक लाबाय थादों अब्लाबो आं खाथियाव थांनो नागिरदों। बिथिंनिफ्राय आं दायो नै बागानसिमनियाव मोनफैलायबाय। स' बिथांमोननिसिम आं सोंनो बेयाव फैनानै माबोरै नांखो। हेलौ
खुलुमबाय बयनिसिमबो नै जोङो दायो बरंगाजुलि जाहाज फिल्डआव दंफैयो जोबोर मोजां नायनो आरो बहुत गुवार फिल्डआ बिनि थाखायनो जोङो दिनै लकडाउननि थाखाय जोङो एसे टाइम पास खालामनो थाखाय बेरायनो फैबाय मानो होनबा जोङो कलेजाव थांनो हायाखै बन्द'नि थाखाय लकडाउननि थाखाय आरो माखासे जोंनि जिथुनाखि स्टाडि बियो जोंनियाव अनलाइन हिसाबै जागासिनो लोगोसे जोङो खैराबारि फरायसालिमानि लोगोसे बिथाङा एजिएस आं जिएस खामानि मावगासिनो जोङो ओंखायनो जोङो मा खालामगोन मा मागोन साननानै बे दिनै फैबाय बेयाव बेरायफैबाय जोबोद मोजां नांदों नोंथांमोनाबो फैनानै बेरायफैनो हागोन बे जायगाया जाबाय जोंनि डिमाकुसि आनसलिकआव दङ बरंगाजुलि होननाय फेक्ट'रिया बरंगाजुलि फेक्ट'रिनि सानजाहा गालै ओरैनो 200 मिटारसो सिगाङाव बेखिनिखौनो बुंबाय आङो गोजोन्थों आरो सोंबावनो लुगैदों दिनैसो आंथ' बेयाव फार्स्ट फैखादों ओमफ्राय नोंथाङा दिनैसो फार्स्ट ना सिगाङावनो फैखादोंमोन ओरैनो आङो सिगाङावनो फैखानायमोन खनसे नङा खननै नङा आङो मथा मथि 10-15 बारसो फैदो मानो होनब्ला आङो बे फिल्डआवनो डिफेन्सनि जिथुनाखि एक्सारसाइज बेयावनो मोनसे आर्मि केम्प दंखायो बेयाव आङो डिफेन्सनि थाखाय सरसा खालामदोंमोन नाथाय खाफाल गाज्रि होनना बुंनांगोन आङो फेल जानानै डिफेन्सआव हाबनो हायासै बेखिनियानो साबायखर नोंथांनिसिम बिथां लोगोनिफ्राय आं दायो गोबां बाथ्राखौ मिथिनानै मोनबाय स' दायो जोङो फिल्डसिम आरो थांबावनोसै नांथाजोब्बाय माथो बागानाव स' जोबोर मोजां जायगा फट' होरि लानो जोबोर समायना जायगा नै नोंथांमोनाबो फैनो हागोन सोरबाफोर डिमाकुसि आनसलिकआव खाथि सेराव थानाय नोंथांमोना सोरबाफोर आं बुंनो सानदों जाय बिथांमोना करमलाव थांनो गोसो लोगोसे थांनो लुगैदोंब्ला नाथाय थांनो जेबो सुबिदा गैयाब्ला नोंथांमोननियाव स' नोंथांमोना आं मोनसे खोथा बुंनो सानदों नोंथांमोना बेयावनो फैनो हागोन बरंगाजुलि बे बागाननि माबायावनो बे फिल्डआवनो जाहाज फिल्डआवनो फैनो हागोन नोंथांमोना सेम जायगा लकेसनाबो सेम जायगा नोंथांमोना बेखौ फैनानै जोबोर मोजां नांगोन दिनै एसे सान्दुं दुंदों ओंखायनो फट' क्लिप लानोबो एसे मोजां गाम नाङाखै फट'फोरखौ लानो स' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां नांदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय स' दायो जों बरंगाजुलि टि फेक्ट'रि बागानथिं जों थांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों दायो बे जायगानिफ्राय थांनोसै स' लोगोफ्राबो बाइकखौ स्टार्ट खालामखाबाय दायो जों थांदोनि नायलांबाय थादो नोंथांमोना दायो जों बरंगाजुलि टि फेक्ट'रिखौ दसे समनि उनाव मोनसिगोन ओमफ्राय बियो सिनारि दंफां लामा लामा बरिया सिनारि दंफां गायनानै दोनदों बे फेक्ट'रिनि गासै सिमा बेनो नै नुदोंना जोबोर मोजां सिनारि खालामना दोनदों नोंथांमोना फैनो हागोन ओमफ्राय दायो जों बरंगाजुलि टि बागाननि फेक्ट'रिखौ जों दायो मोनबाय नोंथांमोना नुदोंना बेनो बरंगाजुलिनि फेक्ट'रिया नै नुदोंना स' जों बेयाव हाबनो होननानै सानदोंमोन नाथाय बेयाव गुबुन मानसि बेयाव हाबनो होआखै ओंखायनो जों बेयाव हाबासै ओंखायनो जों दायो न'सिम थांदोनि ओमफ्राय भिडिअखौबो आं फोजोबनो होननानै सानदों मानो होननानै बुङोब्ला बे भिडिअआ गोलाव जाबाय ओंखायनो आं दिनै नोंथांमोननो बे लकडाउन समाव जों दिनै बेरायनो होननानै फैदोंमोन आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां नांदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय बेफोरबायदिनो भिडिअ नोंथांमोननो फिन आरो लाबोबाय थागोन आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ मोजां नांदों स' बियो जाबाय गेट बेनो गेटआ ओमफ्राय आं नोंथांमोनखौ भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय मोजां नांदोंब्ला कमेन्ट्स लाइक शेयार खालामबानो जाबाय बाय बाय